गोजोन्थों सुबुनस्रि आरो प्राइम 24 नि बिथांमोना जों मोगा मोगि जादों। दिनै लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि बिसेसकै एजुकेशन जि प्रब्लेम बे समस्या बा प्रब्लेमनि सायाव गोबां जों सावरायनो थाखाय जोंनि दिनैनि बे स्पेशल डेलिगेट सेसनाव जों लखिमपुर जिल्ला माने फरायसालिफोरनि इन्सपेक्टर डक्टर रमेश चन्द्र chutia आरो लोगोसे BEO मानगोनां बिनुद morang बिथांमोनखौ जों लाबोनानै जोंनि लखिमपुर जिल्लायाव बिसेसके हायर सेकेन्डारि गंनै सिम्बुलगुरि आरो बगिनदी आरो काकय हाई स्कुल लोगोसे प्राय 25 गं गुदि फरायसालिफोरनि जा फोरोंगिरिनि जेंना फरायसालिनि जेंना गथ'फोरनि सर्टेजनि जि समस्या बेफोरनि सायाव गोबां जों सावरायदों आरो बिथांमोनहा जोंनो गोबां सुबुंथाय होलांदों जे मा खालामबा जोंनि बे इयुन जेनेरेसना जाहाथे मोजाङै माने फरायसालिफोरखौ रान खालामनो हागोन बा थांनानै थागोन बिनि सायाव जों गोबां बिथांमोननिफ्राय सुबुंथाय लादों बिथांमोनहा जोंनो गोबां सुबुंथाय होलांदों आरो फैगौ समाव बिथांमोना जा जोंनि बिसेसके बे गंथाम हाई स्कुल बा हायर सेकेन्डारि गंनै हाई स्कुल गंसेनि जा 24 सा पस्टनि जा भेकेन्सि बे पस्टफोरखौ आगोलनि समाव रियेलि बिथांमोना अफिसियेलि जा दैथायहरदों DAC आव बे गोरोन्थि जादोंमोन आरो बेखौ जों हमनानै मोननानै बिथांमोनखौ जों आसि दिन्थिनायाव बिथांमोना बेखौ फिन बै रियेल जिथु भेकेन्सि पस्टनि जिथु लिस्ट बेखौ हरफिननायनि बेबस्था लाबाय आरो बे पस्टआ बे भेकेन्सि पस्टआ जेब्ला DAC आव मोनहैगोन होमब्ला बे रियेल एडभार्टाइजमेन्ट जागोन आरो बे रियेल एडभार्टाइजमेन्ट जाबा जोंनि जा फरायसुला फरायसालि टेट पास जानानै दं बिथांमोना बे भेकेन्सि पस्टआव एपिल जानो हासिगोन बा बेवहाय हाबनो हासिगोन दा बेखौ बिथांमोनहा रादाय होलांदों बिनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो जोंनि जिल्लानि मोनब्रै प्राइमारि बे मोनब्रै प्राइमारिनि गासैबो बिबानगिरि बिथांमोना फैदों आरो बेवहाय सहयोग होदों आरो बिसेसकै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि भाइस चेयारमेन आरो लोगोसे भाइस चेयारमेन बिथाङा जोंनो गोबां सुबुंथाय होदों इयुनाव बिथांमोननि जे बाजेट जागोन बे बाजेटनि बेलायाव बिथांमोना बै स्कुलफोरनि फरायसालिफोरनि जा समस्या जेंना बिथांमोना बेखौ सुस्रांनायनि राहा लागोन होननानै बुंदों बेनि थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर बावबाय रोजा रोजा आरो बेवहाय जोंनो मैखोमै हेफाजाब होदों आगोलनि एबसुनि पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि आथिखालनि KBS सिनियर सेकेन्डारि स्कुलनि बिबुंगोरा मानगोनां प्रदीप बसुमतारी बिथाङाबो जोंखौ मैखोम हेफाजाब होदों बे बिथिङाव बिथांनि हेफाजाब आरो बिथांमोननि जा सहाय सुजुग बिनि जाहोनाव जों दिनैनि बे स्पेशल कनभेन्सनखौ जों मोजाङै खुंनो हादों आरो बेवहाय आबोब एबसु UBPO आरो बायदिसिना गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनो जि क'पारेसन होफैबाय बिथांमोननो जों रोजा रोजा साबायखर बावदों बिथांमोना इयुनावबो जोंनि बे हारिनि थांनाय थैनाय गांनाय उखैनाय जा समस्या बे समस्या सुस्रांनायाव जोंनि बर' थुनलाइ आफादजों मैखोम हेफाजाब होगोन होननानै जों आसा फारिदों आरो जोबथारनायाव जों प्राइम टाइम सुबुनस्रि आरो प्राइम 24 नि जा रादाबगिरि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय इयुनावबो बिथांमोननि जि हेफाजाब बे हेफाजाबखौ जों लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो अबं गसाइनि खाथियाव जों आरज गाबदों जे जोंनि जा समस्या बे समस्या सुस्रांनायाव बे रादाब बुथुमगिरि बा दैथायगिरि बिथांमोननि मैखोम हेफाजाबा जोंखौ अनेक खेत्रआवनो सहाय खालामगोन होननानै जों आसा खालामो गोजोन्थों।